हाय पलिटिक्सआव जइन जानानै जे बिथां मानगोनां सारमोनाहाय दिनै बर' हारिया एथ'ग्राब प्रब्लेमाव दङ दिनै बर' बिमानि मेगनाव मोदै गगासिनो दङ रथ' रथ' थानो थाखाय न' गैया उखुम गंसे गैया दिनै मा मावनानै जानो गथ' गथाय दङ दा बिसिनि दुखुखौ सारमोना सोंफैबा मोजां जागोन आरो जुदि सोंफैयाबा जों साननानै लागोन जे सार बिथांमोना गासिबो बायजाजोब्बाय आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माजोंहाय बायजाजोब्बाय होननानै जों सानो दुखुथिया लेबार मावनानै हाजिरा मावनानै दिनै गावनि गथ' फिसा फिसौ फोरोंगासिनो दंमोन बे समाव न' बुफाय जाबाय दा जों दहाय नुनो मोन्दों उन्दै उन्दै गथ'फोर लोमजानायबो दङ दा बिथांमोना माहाय थागोन आरो सोरनाबा एग्जाम दङ माहाय थानानै बिसोर लेखा फरायगोन दा बेफोरखौ नुनानै जों सानदों जे बर' हारिनि गेजेराव दासिमबो गोबां सान्थि फैनांगौ दंबावो आरो जुदि सोरबा खैफोदाव गोलैयोबा जों ज' फैलायनानैहाय जयैनो हेफाजाब होलायनानै जाहाथे मदद होलायो मानो होनबा जों बयबो बर' बिमानि फिसायानो आरो सेम बिदिनो जोंनि बिटिसिआवबो सोरबा बर' बिमानि बर' फिसायानो एनकाउन्टार खालामजानानै गावथार फेक एनकाउन्टारनि शिकार जानाङो दा गिदिर गिदिर सुक्ति जानानै थांदोंमोनब्लाबो दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव सान्थि गैया नै बावाखै दाख्लैसो मास मोननैसो सिगांबो बेबायदिनो सेम जोंनि बर' न'खराहाय गोजां बोथोराव जेब्ला अखानि जे अखा हादोंमोन बे समावबो जोंनि बर' न'खरा न' बां सिफाय जादों आरो बेयाव सबसे देरसिन भुला जाहैबाय जोंनि बर' लिडारफोरखौनो साननानै लागोन आङो मानो होनबा जोंनि बर' लिडारफोराहाय गावजों गाव नांलाय खमलाय खालामलायनानैहाय जाथिया मा प्रब्लेमाव थांदों बेखौ जे दिनै जाय होखारजादों जोंनि बर' न'खराल' होखारजागासिनो दङ दा बे खोथायावहाय आं बुंनो दिनै जोंनि प्रमद बर' सारखौ आं रिकुवेस्ट खालामनि सार जों गोबां समनिफ्रायनो नोंजोंहाय खिथु खिथु थाबायफायाखैब्लाबो सारनि जे मटिभ दंमोन जे जोंनि बर' हारिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ होननानैहाय बे मटिभखौ जोङो लानानै दिनैसिमबो दङ आरो जों सारनिफ्रायनो सोलोंबोदों आं सानदों प्रमद बर' सार नोंथाङा दिनैसिमबो बिटिसिनि चिफ जादोंबाबो दिनैसिमबो बयबो बर' बिमानि गोसोआवहाय दङ जे प्रमद बर' सार होननानैहाय दा नंखायनो आं थासारिखौथ' दा जोबोद दुखुनांथाव थासारि जिहेथु बयबो नुजोबखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों बा आदामोननि इउटुब चेनेलनि गेजेरजों थारमाने जोंबो एक्सुवेलि मोजाङै मोनथियामोन दा ससियेल मिडियानि गेजेरजों नुनानैनो जोंबो दिनै सानदों आरो जेबायदि जोङो मादैमोननि दुखुथिया जे जिबन सोलिनांगासिनो दङ दैज्लां बोथोरावहाय जे समाव जोंनि आसाम रायजोआवहाय दैबानानि प्रब्लेम बारहुंखानि प्रब्लेम बे समावहाय जोंनि सोरबा बर' बिमाया जे न' बां सिफाय जादों दा बिसोरनि दुखु जे माबायदि सोलिनानै दङ न'खर संसाराहाय बेफोरखौ खबर लानो थाखाय जोंबो दिनै दावबायबोदोंमोन जों साब्रै साबा लोगो ज' जानानै दा बेयाव जों मिथिनो मोन्दों आरो जे सासे खस्थ' खालामनानै लुनाय न' जुदि बेखौहाय जेबो नटिस गैयागारा जुदि JCBजों सौख्रुब फैजानांगौबा बे बिमानि दुखुआ माबायदि दुखु जागोन दा बेफोरखौ नुनानै जों सानदों जे जोंनि बर' हारियाव दिनैसिमबो जे जोंखौ हेमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन आसामनि चिफ मिनिस्टाराहाय जे बर' हारिनि गेजेराव सान्थिया फैबाय जोंनि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया फैनानै बुंलांदोंमोन जे बर' हारिनि गेजेरावहाय मालाबाबो खैफोद आफोद फैनाय नंला सान्थि सोलिनो हासिगोन जोंनि बर' हारिया नाथाय जों दिनै सानदों जे गिदिर गिदिर सुक्ति जानानै थांदोंमोनब्लाबो दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव सान्थि गैया जों नुनो मोन्दोंबा खालि असान्थि दिनै दैबानानि बोथोराव न' बुख्रुबजानाय नै बावाखै दाख्लैसो मास मोननैसो सिगांबो बेबायदिनो सेम जोंनि बर' न'खराहाय गोजां बोथोराव जेब्ला अखानि जे अखा हादोंमोन बे समावबो जोंनि बर' न'खरा न' बां सिफाय जादों आरो सेम बिदिनो जोंनि बिटिसिआवबो सोरबा बर' बिमानि बर' फिसायानो एनकाउन्टार खालामजानानै गावथार फेक एनकाउन्टारनि शिकार जानाङो दा बेफोरखौ नुनानै जों सानदों आरो जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दासिमबो गोबां प्रब्लेमजों जों जुजिनांगासिनो दङ गुबुन हारिजों गादबजानाय नेवसिजानाय मुगैजानाय दासिमबो जोबनो थाङाखै दा बेनि थाखाय जों गोबां बयबो रायजो राजाफोर ज' जानानै सांग्रां जानांगोन जाहाथे जोंनि बर' हारिया जे खैफोदाव दाथांथों आरो जुदि सोरबा खैफोदाव गोलैयोबा जों ज' फैलायनानैहाय जयैनो हेफाजाब होलायनानै जाहाथे मदद होलायो मानो होनबा जों बयबो बर' बिमानि फिसायानो आरो गुवाहाटि बायदि नोगोराव बिसोरो सिबायफोर दुखुथिया लेबार मावनानै हाजिरा मावनानै दिनै गावनि गथ' फिसा फिसौ फोरोंगासिनो दंमोन बे समाव न' बुफाय जाबाय दा जों दहाय नुनो मोन्दों उन्दै उन्दै गथ'फोर लोमजानायबो दङ दा बिथांमोना माहाय थागोन आरो सोरनाबा एग्जाम दङ माहाय थानानै बिसोर लेखा फरायगोन दा बेफोरखौ नुनानै जों सानदों जे बर' हारिनि गेजेराव दासिमबो गोबां सान्थि फैनांगौ दंबावो आरो बेयाव सबसे देरसिन भुला जाहैबाय जोंनि बर' लिडारफोरखौनो साननानै लागोन आङो मानो होनबा जोंनि बर' लिडारफोराहाय गावजों गाव नांलाय खमलाय खालामलायनानैहाय जाथिया मा प्रब्लेमाव थांदों बेखौ साननो हायासै मानो होनबा
जों नुदों दिनैहाय गुबुन हारिया ज' खौसेथि जानानैहाय गावनि हारियाव प्रब्लेम जायोबा हेफाजाब होलायलायो बा जोंनियाव बेखौ जों नुनो मोनाखै गावजों गाव नांलाय खमलाय पलिटिक्सनि बाथ्रा लालायनानैहाय सोरबा BPF सोरबा UPPL सोरबा BJP खोथा बुंलायनानैहायनो दिनै बर' हारिया धंसनि लामायाव थाङाखैब्लाबो थांगोनखौ जों नुहुरदों मानो होनबा इयुथ हिसाबैहाय सेंग्राफोर जानानैहाय जों सानदों जे एनालाइज खालामनानैहाय जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय नांलाय खमलायनि अनगा गुबुन बुस्थु जों नुनो मोनाखै ओंखायनो जों रिक्वेस्ट खालामो जोंनि BDCनि चिफ प्रमद बर' सारखौ आरो जोंनि गोबां फरायसा आफाद दङ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दा बेफोरखौ जों आर'ज गाबो जे जोंनि बर' हारिनि गेजेराव जाहाथे सान्तिखौ लाबोयो आरो सोरबा बर' बिमानि मेगनाव जाहाथे मोदैया गवा बेखौ जाहाथे नोंथांमोना सेस्था खालामो बेखौनो खावलायदों जोंनि जानानैहाय खैसारनि बाथ्राया आं थोंजोङै बुंनो साना नाथाय आं फंसे बाथ्रा बुंगोन जे दिनै जाय होखार जादों जोंनि बर' न'खराल' होखार जागासिनो दङ दा बे खोथायावहाय आं बुंनो दिनै जोंनि प्रमद बर' सारखौ आं रिक्वेस्ट खालामनि सार जों गोबां समनिफ्रायनो नोंजोंहाय खिथु थाबायफायाखैब्लाबो सारनि जे मटिभ दंमोन जे जोंनि बर' हारिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ होननानैहाय बे मटिभखौ जोङो लानानै दिनैसिमबो दङ आरो जों सारनिफ्रायनो सोलोंबोदों जे बर' हारिया जेब्ला माबा मोनसे खहा जायोबा बा प्रब्लेमाव गोलैयोबा जों माब्लाबाबो इजिलि बे समाधानखौ मोना बिनि थाखाय जों आन्दलन खालामनांगौ जायो जों जांख्रिखांनांगौ जायो दा बेखायनो आं सानदों प्रमद बर' सार नोंथाङा दिनैसिमबो BDCनि चिफ जादोंबाबो दिनैसिमबो बयबो बर' बिमानि गोसोआवहाय दङ जे प्रमद बर' सार होननानैहाय दा नंखायनो आं रिक्वेस्ट खालामो सार नोंखौबो जे नोंथाङानो दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनेबा एक्स प्रेसिडेन्ट जानानै दङ दा सिगाङाव नोंथाङाबो बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदों आरो मावलांगोनखौ जों आसा खालामो दा पलिटिक्सनि जे दैखराव हाबनानैहाय जाहाथे सारा बर' हारिखौ बावा जियानो हक BJPयानो हक UPPयानो हक बा BPPयानो जाया मानो जोंनि बर' हारिया अलवेज सेफटियाव थानांगौ आरो बे बर' हारिनि सेफटिनि दायित्वआ आं प्रमद बर' सारनाव बुङो ओंखायनो सारा अननानैहाय जोंनि बर' हारिखौ सेफ प्लेसाव दोन जाहाथे जों मालाबाबो गुबुन हारिजों जाहाथे जोङो गादब जाया दा बिथांमोननिखौ आं सानो आरो जे दिनैहाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआहाय जोंनि माखासे बर'फोरनि MLAफोरजों ज' जानानै लोगो नांनानै सरकार दादों दा बेयावहाय पलिटिक्सआव जइन जानानै जे बिथां मानगोनां सारमोनाहाय दिनै बर' हारिया एथ'ग्राब प्रब्लेमाव दङ दिनै बर' बिमानि मेगनाव मोदै गगासिनो दङ रथ' थानो थाखाय न' गैया उखुम गंसे गैया दिनै मा मावनानै जानो गथ' गथाय दङ दा बिसिनि दुखुखौ सारमोना सोंफैबा मोजां जागोन आरो जुदि सोंफैयाबा जों साननानै लागोन जे सार बिथांमोनहा गासिबो बायजाजोब्बाय आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माजोंहाय बायजाजोब्बाय होननानै जों सानगोन मानो होनबा जों नुनो मोनदों जे फंसेबो बाथ्रा सारमोनहा हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्टआव जेबो खोथाखौनो बुङा नाथाय दिनै बुंनांगौमोन मानो होनबा जोंनि बर' हारिनि खहा जागासिनो दङ दा खहा जानाय समाव जुदि बुङाबा सार माब्ला बुंगोन नोंसोर खोथाफोरखौलाय मा जों थैलांजोबनांगौ नामा दाखालिसो जोंनि बे BDCआवनो जादों सोरबा फेक एनकाउन्टार खालामजानाय सानै साथाम साब्रै साबा जोबनो गैयै दिनै जोंनि रन्जन दैमारि सार दिनैसिमबो जेलाव दङ बेफोरनि बारैबो फंसेबो बाथ्रा बुङा सारमोनाहाय नाथाय आरो बेयावहाय नै आरो फिन खेमसेबाव जे बर'नि न'खरानो बुफायजाबाय सिफायजाबाय दैज्लां बोथोरावहाय दा बेखौ जों मा साननानै लानो सारमोन बायजाजोब्बाय होननानैथ' जों साननानै लानो हाया जुदि सार बायजाजोबाखैबा सारमोना अति हिग्रे थाबैनो सारमोना बेबस्था खालामनानै होनांगौ मादैमोननि मेगननि जे मोदै बोहैगासिनो जाहाथे बे मोदै बोहैनाया गयो आरो जे सिफाय जानाय गासिबो जाहाथे माबा मोनसे मोनफिनो बिनि थाखाय सारमोना बेबस्था लानानै होनांगौ 17 बोसोरनि खेथ्रआवहाय जोंबो सिगाङावहाय एथ'ग्राब मेच्युर्ड नङामोन खोमा जों लासै जेब्ला सिटुएसना माने चेन्ज जालांबाय थादों जों जेब्ला लासै फरायलांबाय थानानैहाय जों नुनो मोनदों जे जोंनि बर' समाजावहाय गुलाय गुजाय जानायखौ जों गावजों गाव एनालाइज खालामलायदों बयबो ज' सावरायलायनानैहाय नाथाय सिगांनि खेथ्रआवहाय जों बुंनो थाङा मानो होनबा सिगांनियावहाय जाय सिगांनि टाइमनि जे मानसिफोर दंमोन आदामोना मावाखैखौ आं बुङा बाट साननो हास्लाबाखै जानो हागौ नाथाय जोंनि समावहाय दानि समनि जे लाइमोन सेंग्राफोर दङ जों बयबो गोख्रोंजोब जों गोख्रोङैनो थाबाय थागोन आरो जोंखौ जेबायदि सोरबा थगायनो नागिरोबा सोरबा जुदि जोंनि बर' हारिखौ गादबनो नागिरोबा बे समावहाय जों बयबो ज' बिखा फोदोननानै ओंखारगोन आरो जोङो अलवेज बर' हारिनि रैखाथिखौ जोङो लाखिबाय थागोन